लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय जोङो नै ना हमनो थांनो नागिरदों नै नैबे दुरुङाव माबा खागोन आरोखि ना अन्थाइ ओमफ्राय नैबे लानाय मुसारिखौहाय साथेगोन ओमफ्राय बे अन्थाइ खानाय माबा दुरुंखौहाय बुद्रुगोन आरोखि ओमफ्राय नाया मुसारियाव हाबफैजोबगोन आरोखि जों दा नै दै मोननोसै लोगोफोर आं नोंसिनो देखायनि दैखौहाय नोंथांमोना नायबानो मा होनो दा बुद्रुनोसै जों अन्थाइ खाग्रोनोसै गिबियावहाय नायदो नोंथांमोना र' दुरुंखौ बाव दोनथ'नोसै आं मुसारि साथेबाय बोबोनोसै एबार मुसारि साथेबाय दो बोनोसै फै दे बिसिबां नायनोसै हाग्रा फिसिनानै जमा दोनलाय बेसे बुरजा जायो गिदिरथार बियो नायनि नै हाबबाय नै जा मोजां हाबो हनै ओरैहाय दं गोग्गोम दं दे जमा खालाय दे द्लाम हाबथारदों नै दानियाव Wow.